सिरि माने मा रिएक्शन जायो बिथांखौ नायनांदों नोंथांमोना स' इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ बिराद रागा जोगोन खोमा खानायनि खोथाथ' खानायखौ जों माने नै खानाय सोलाबाय बेयाव माने प्रुफ देखायनांगोन नालाय खानाय हानायनि बेनिखायनो खानायखौ माने हानानैसो लाबाय आरो आंनिखौनो स' थौदो खालामनोसै मा खालामबाय दङ सिरि सिरि आं दिन्थिनोसै नोंथांमोननो पुरा बेस्थ मबाइलाव पुरा बेस्थ एकदम ओइ मा खालामदों मा नायदों खोनाया लिंबाबो जेबो खोनाया मा नायदों आं दिन्थिनो नोंथांमोननो दे आयनाखौ दोनखोमाजोबनोसै आं गंनैखौबो माने नुबाथाय प्रेंक खालामदों सानगोन नालाय ओंखायनो आयनाखौ दोनखोमानोसै आं गंनैखौबो A few moments later. Mana lagi lu? Memang kumsisi rumah. Ada macam apa bahaya ni kumsisi dah. Mana ni? Mana belum ya? Mana dah. Apa pampul ini? Hei, makan apa semua? Siapa kalau? Mangga serana isir baba. Muzang muzang. Hah? Muzang acting ko. Mama dah na. Asan bipari. Asan bipari. Tat, makan apa sih ni? Muzang naik macam naik ni bar. Hei. Hari? Kanai hawa ni sih. Bro, ayah bro. Hah? Ayah bro. Di sana bukan ni ya. Hari? Bro, ayah kalau boleh, ayah kalau boleh. Isi lo sah ni deh, cinggu lo jangan nunggu nanti. Sambung prank kalau hubung. So, hawa. Makan mumang naik ke sini.